बड'लेण्डनि थाखाय बियो मोनसे जारिमिनारि देरहासारनाय गिबि खेबनि थाखाय डुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिआ क्वार्टार फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय आरो दिनैनि बे देरहासारनाया इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव जानानै थागोन मानो होनना बुङोब्ला डुरान्ड कापआ एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन टुर्नामेन्ट आरो बुहुमनि मादाव थामथि गोजाम टुर्नामेन्ट आरो दिनैनि बे देरहासारनाया जोंनि बड'लेण्डनि एबा बर' रायजोफोरनि थाखाय बड'लेण्डनि रायजोफोरनि थाखाय गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान गासिबो बड'लेण्ड एफसिनि गेलेगिरि बिथांमोनखौ आङो हामलायथि जासिबाय जायफोर गेलेगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोना जोबोद मोजां दिनैनि गेलेनायखौ दिन्थिफुंबाय बेवहाय जोंनि ओनसोलनि गेलेगिरिबो बिथांमोना दङ आरो बिथांमोनाबो जोबोद मोजां गेलेनायखौ दिन्थिदों आरो फैबाय थानाय 16 आगस्ट खालि बेहाय क्वार्टार फाइनाला जागोन दा बेयावबो जोंनि बड'लेण्ड एफसिआ खोब मोजां गेलेनायखौ दिन्थिनानै सेमि फाइनालसिम सहैनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। रोजा नायगिरिफोर बेवहाय बाहागो लादों मा बुंगोन? आं बिथांमोनखौ साबायखर जासिबाय दासिमबो बिथांमोना गेलेग्रा फोथारावनो दङ रोजा रोजा रायजोफोरा दिनैनि बे गेलेनायखौ नायफैनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ हाजासे थुलुंगा होबाय नायगिरिनि थुलुंगाजोंनो दिनै जोंनि बड'लेण्ड एफसिनि गेलेगिरि बिथांमोना जोबोद गोहो मोनदों साहस मोनदों दा बेयो जोबोद मोनसे मोजां बाख्नायथाव हाबाफारि आं बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरो। डुरान्ड कापनि फाइनालखौ उननि समाव बेयाव क'क्राझार साइ स्टेडियाम खुंफुंनो थाखाय बिथांमोना सानो जोंथ' नाजागासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बे बाराव गिबि खेबनि थाखाय क्वार्टारा जानोसै जोङो बोसोरथाम खुंबाय देग्लायजों बोसोरनैयाव जोङो लिगखौ फोजोबना दोन्दोंमोन नाथाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय जोङो क्वार्टारखौ बे जोंनि साइ स्टेडियामाव जोङो खुंनो नागिरदों इयुननि समाव जोंहा मिजिं दङ डुरान्ड कापनि फाइनाल एबा इन्टारनेसनेल लेभेलनि जायखिजाया गेलेनायखौ जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव खुंनायनि मोनसे जोंहा थांखि आरो मिजिं दङ।